हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय थाबावबाय दे। स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोनाथ' मिन्थिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानैनो। स' नोंथांमोन बेबायदिनो बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबाम्सफोरनि बागै मिन्थिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना खाथियावनो थानाय बेलनि आइकनखौबो अल प्रेस खालामना लाबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांमोननि सेराव थाबैनो मोनहैयो दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन भिडिअफोरा गोरोन्थिफोर जालांब्ला नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय दे लोगोफोर। स' लोगोफोर, आं दिनै बर'नि मुंदांखा स्क्रिप्ट राइटार बिथां पंकज लाहारीनि नाजानायाव सोमजिनाय आरो लेहेर फिल्म प्रडाक्शन बेनारनि आन्डाराव फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुननि सायाव सुंद' आपडेटखौ लानानै फैदों दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे फैनो गोनां आबुं बर' सावथुननि टाइटेलानो जाहैबाय दाहाल दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, जों बे फैनो गोनां दाहाल आबुं बर' सावथुनाव बर'फोरनि गोबां गोजाम आरो गोदान आर्टिस्टफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोन्दों दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन, जों बे आबुं बर' सावथुनाव गुबैयै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों बर'नि मुंदांखा एक्टर बिथां बयनिबो फेभराइट लिंसार बसुमतारी आरो हेलिना दैमारि दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोन, बे आबुं बर' सावथुननि शुटिंआ दायो सोलिगासिनो दे लोगोफोर। स' लोगोफोर, दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर।